हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिन्थिबाय जानांगौ जोङो दिनै काइन मास्टारजों थाम्बनेल बानायगोन। बेखौ माबोरै बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो जोङो काइन मास्टारजों थाम्बनेल बानायनो जोबोर गोरलै आरो जोबोर इजि लोगोफोर। आरो जोङो 2-3 मिनिटावनो जोङो माबोरै थाम्बनेल बानायनो हायो काइन मास्टारजों। दा आं नोंसिनो बिनिनो मोनसे भिडिअ लानानै फैबाय। लोगोफोर, आं आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा फैदो बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर। दा भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो। लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो लोगोफोर, जाहाथे आं नोंसिनि सिगाङाव बिदिनो मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हायो लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं आंनि मबाइल स्क्रिनाव थांनोसै। दा काइन मास्टारखौ अपेन खालामनोसै। काइन मास्टारखौ अपेन खालामबाय लोगोफोर। दा नै जोंनो माने थाम्बनेल खालामनो थाखाय दा जों अबे स्क्रिननि गोनांथि होनोब्ला जोंना नैबे स्क्रिननि गोनांथि लोगोफोर। नैबे 16.9खौ जोङो सेलेक्ट खालामनानै लानांगोन बेयाव। दा आं 16.9आव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो बिदि नुजागोन लोगोफोर। नै दा जोङो बेकग्राउन्ड होनाय दङ नैबे फार्स्टआव। बे बेकग्राउन्डआव जोङो बेयाव क्लिक खालामनानै गावगाबागाव माने बेकग्राउन्डखौ जोङो कालार होनानै लानो हायो। दा नोंसिनि गोसो बायदि नोंसोरो होनानै लादो। दा आङो नोंसिनो देखायनो थाखाय नैबे आङो व्हाइट कालारखौ आङो दा होनानै लाबाय लोगोफोर। नै आंना दा बेबायदि बेकग्राउन्डआ व्हाइट जाबाय। दा बिनि उनाव आङो बेखौ एसे गोलाव खालामनोसै, बिदिनो 12 सेकेन्डसो जानाय लोगोफोर। दा आरो आङो मोनसे कालार सुइस खालामबावनोसै। नैबाहाय मोनसे कालार लांनो थाखाय जोङो नैबे लेयाराव क्लिक खालामनांगोन। लेयाराव क्लिक खालामनायनि उनाव नैबे मिडियायाव क्लिक खालामनांगोन जोङो लोगोफोर। नैबे मिडियायाव क्लिक खालामनायनि उनाव आरो जोङो मोनसे बेकग्राउन्ड दहाय सिगाङाव जेरै लांदों बिदिनो लांनानै जोङो आरो मोनसे कालार, नोंसोरो जि कालारखौ फसन जायो बेखौ मोनसे होबावदो लोगोफोर। नै दा आं बेयाव नैबे येल्ल'खौ लाबाय लोगोफोर। दा नै आंना कालारा मोननै फैबाय नैबे स्क्रिनाव। दा आङो बेखौ ओरै समान, नोंसोरबो नोंसिनि गोसो बायदि होनानै लादो। दा आंबो गोसो बायदि होनानै लानोसै लोगोफोर, नोंसिनो देखायनो थाखायनो। जोबोर काइन मास्टारजों जोबोर गोरलै लोगोफोर थाम्बनेल बानायनो, आरो बिराद सिम्पोल आरो मोजां जायो काइन मास्टारजों। बेखायनो नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। खनसे भिडिअखौ जोबजासिम नायबा नोंसोरबो बुजिनो मोनगोन आरो बानायनो रोंगोन। नै दा आंनाव बिदि मोननै कालार जाबाय लोगोफोर। आरो दा बेयाव नोंसोरो गाव गावनि फट' एबा थाम्बनेलावथ' फट' नांखागौ लोगोफोर। फट' गैयाबा थाम्बनेला समाया। दा बेखायनो आङो जिखुनु मोनसे फट' लागायनोसै लोगोफोर। नै फट'खौ बोरै लागायो होनोब्ला जोङो नैबाहाय लांफिनदो, लेयाराव लांफिनदो। लेयाराव क्लिक खालामदो। लेयाराव क्लिक खालामनायनि उनाव मिडियायाव लाबोफिनदो। मिडियायाव लांनानै दा नोंसोरो थाम्बनेलाव अबे फट'खौ लागायगोन लोगोफोर, जोङो थाम्बनेलाव दा अबे फट'खौ लागायगोन नोंथाङाबो नोंथांनि गोसो बायदि नोंथांनि फट'खौ होनानै लादो। आंबो दा आंनि चयस नोंसोरनो देखायनो थाखाय मोनसे फट' चयस खालामसै बेयाव। आं दा अबे फट'खौ, नैबे फट'खौ होनोसै आङो नोंसिनो देखायनो थाखाय। नै लोगोफोर, नै आं बे फट'खौ नै बाहाय लागायनानै दोननोसै। नै दा लोगोफोर नै नायदो नोंसोरो, आंना नै थाम्बनेला रेडि जाबायानो, माने 100%आव 90%, 50%आनो रेडि जाबाय आंना लोगोफोर। नै दा आंना बेबायदि नुजाबाय। आं दा बेखौबो बेजों समान लानोसै। नै दा आंना जाबायानो। आरो बेयाव मोनसे सिम्पोल टाइप खालामना दोनदो लोगोफोर। नै बेयाव माबोरै लिरनानै दोनो होनबा, स्क्रिनाव माबोरै लिरनानै दोनो होनबा, नै बेयाव जोङो क्लिक खालामफिनदो नैबे लेयाराव क्लिक खालामनायनि उनाव जोङो नैबे टेक्स्टआव लादो। नै दाना लोगोफोर नैबे टेक्स्टआव लानानै बे टेक्स्टआव क्लिक खालामनानै नै बिदि ओंखारबाय। दा लिरदो। दा नोंसोरबो नोंसिनि गोसो बायदि लिरदो। आंबो दा आंनि गोसो बायदि लिरनोसै लोगोफोर। नै दा आङो बेखौ बर'नि लिरनोसै आङो। नैबाहाय बर'नि लिरनोसै। 1 मिनिटावनो एक मिनिटावनो जाबाय। नै 1 मिनिटावनो होनानै होबाय आङो लोगोफोरनो। दा जोंना नैबे माबाया, नैबे टाइपिंआ जोंना व्हाइट जानानै दङ लोगोफोर। दा बेखौ सोलायनो थाखाय नै जोंहा नैबे कालार चयस खालामदो। नैबाहाय दा आङो बेयाव क्लिक खालामनोसै। बेयाव नोङो जिखुनु कालार होआ मानो एबार नुसिगोन। नै लोगोफोर दा आं रेडखौ होनोसै। नैलाय जोंना दा बिराद मोजां साथिबाय। आरो जोङो बेखौ साइज खालामनानै होनोसै। नै दा बेयाव बारा साइज नुवाखै, माने बेखौ माबोरै साइज खालामो, जेनेबा नोङो गिदिर गिदिर रग' रग'बो नुहोनो हागोन, जेनेबा फिसा फिसाबो नुहोनो हागोन। आरो नोङो गोसो बायदि नैबाय होनानै नै
अनेक रोखोमनि टाइपिं दङ लोगोफोर। दा आङो नोंसिनो देखायनो थाखाय नैबे रबट बल्ट होननायखौ माबा होनानै होबाय नै लोगोफोर। दा बेयाव नै नायदो बिराद मोजां साथिबाय आरो नायनोबो बिराद मोजां नुबाय नै। एक मिनिटावनो नैबाहाय आसो जानांगौमोन लोगोफोर। दा आखौ नागिरना मोनथ'वाखै आं, र' नागिरफिननि। मिनिटआव बोरो अआलाय एक मिनिटआवनो जाबाय नै। एबार बेयाव मोनसे टाइप खालामबावनोसै 1 मिनिटआवनो। आरो मोनसे टाइप खालामनो थाखाय जोङो अबाय क्लिक खालामनांगोन, नैबे लेयाराव लाबोफिनदो, दहायनि सेम प्रसेस लोगोफोर। नैबे टाइपिंआव होफिनदो 1 मिनिटआवनो। दा थाम्बनेलखौ आङो इंलिसनि लिरनोसै, नैबाहाय थाम्बनेल बानाम लिरनोसै, THUM थाम्बनेल। 1 मिनिटआवनो थाम्बनेल नै लोगोफोर। दा बे थाम्बनेलखौ आङो साथिनायनि थाखाय ओरै गिदिराव होनानै होनोसै नैबाहाय। बेयाव होनोसै आङो, नोंसोरबो नोंसिनि गोसो बायदि होनानै लादो। दा आं बेखौबो रेडआव होनानै दोननोसै आरो बेखौबो मोजां कालार खालामफिननोसै नैबाहाय। 1 मिनिटआवनो थाम्बनेल नै लोगोफोर, नुबायना नोंसोरो? 1 मिनिटआवनो थाम्बनेल। दा बेयाव मोनसे इम'जि बा मोनसे माबा होनानै लादो नै। दा आरो आङो फटक लागायफिननोसै मोनसे, नैबाहाय मिडियायाव लांफिनसै, दहायनि बायदि मिडियायाव लांनानै मिडियायाव क्लिक खालामसै। दा फटकआ अबाय दङ बेखौ सेलेक्ट खालामदो, अबे फटकखौ आरो नोङो लागायबावनो गोसो जादों बेहाय। दा आङो नैबाहाय बेखौ लागायनोसै, नैबे इउटुबखौ लागायबाय आङो। दा नै बेबायदि नुबाय जोंना, नायनोबो बिराद मोजां नुबाय आरो बिराद मोजां साथिबायबो लोगोफोर। नै जोंना दसेनो थाम्बनेला जाबायानो होनजाबाय नै लोगोफोर। दा नोंसोरबो नोंसिनाव ट्राइ नायनो हागोन आरो जोबोर इजि आरो जोबोर गोरलै काइन मास्टारजों लोगोफोर थाम्बनेल बानायनो। दा आङो बेहाय गुफुर होथ'ला, नैबे दस्रा कालार होबावसै आङो। बे कालारखौ मारै होयो होनोबा, जोङो नैबे मिडियायाव लांदो, मिडियायाव लांनानै बेकग्राउन्डखौ नैबाहाय मोनसे कालारखौ नोङो बासिनानै लादो। आङो दा नैबे कालारखौ बासिनानै लानोसै नैबाहाय। बेहाय बे कालारखौ बासिनानै लानोसै आङो। माने बे बुस्थुआ एसे फिसासो जानांगौ आंनि थाखाय। बेखौ फिसा खालामनो थाखाय र' आं बेखौ दा डिलाइट खालामफिननोसै, गोदान मोनसे कालार लाफिननोसै आङो। कालारखौ आं होथ'ला, उनाव नै बिदि ओरै खालामथ'नोसै। दा बेखौ ओरै नै जोंना आरो आं दा बेयाव मोनसे फटक लागायबावनोसै। फटक लागायनो थाखाय जोंना नैबे लेयाराव थांफिनदो, लेयाराव थांनानै नैबे मिडियायाव थांफिनदो, मिडियायाव थांनानै आं दा बेयाव मोनसे इम'जि लागायनो सानदों। नैबे इम'जिखौ लागायनोसै नै लोगोफोर। बिराद मोजां आरो बिराद समायबाय जोंना नै। बे इम'जिखौ आं अबाहाय लागायनो। दा बे इम'जिनि कालारा एसे माबा जादों, बेखौ इम'जिनिया कालारा थिगैनो नैबेसो माने गोमो गोमो जानायखाय साथियाखिसै। दा आङो बिदिनो जाबाय सिनायबाय दे। आरो आङो बेखौ बेयाव दोनाबाबो नैबाहाय दोननो हायो, नैबाहाय गाहायाव दोननानै होनानै माने मोजांसिन खालामनो हायो। नै दा जोंना बिराद मोजां जाबाय लोगोफोर, नै थाम्बनेला दसेनो। आरो आं बेयाव मोनसे लग' फट' होबावनोसै नै लोगोफोर। दा आङो काइन मास्टारजों बानायदों नालाय, काइन मास्टारनि लग'खौ होनानै लानोसै नै आं लोगोफोर। दा लग'खौ बोरै होयो होनोबा नै दा बेहाय लग'खौ नैबाहाय लानानै बेखौ ओरै गिदिर खालामनानै नैबाहाय होना होबाय आङो, नैबाहाय नै लोगोफोर। बिराद मोजां नुबाय लोगोफोर। दा नोंसोरबो ट्राइ नायदो। जोङो काइन मास्टारजों थाम्बनेल बानायनो थाखाय जोबोर गोरलै आरो इजि। दा बेखौ मारै सेभ खालामो लोगोफोर? दाथ' बियो भिडिअ'सो जानानै दङ नै 12 सेकेन्डनि। दा बेखौ मारै सेभ खालामो होनोब्ला, नै जोङो सेभ खालामनो थाखाय नैबाहाय थुनांगोन नै लोगोफोर। नैबाहाय बेयाव क्लिक खालामबानो जोङो नैबेखौ, नैबे अपसनखौ मोनगोन नै। दा नैबे केपचार एन्ड सेभ, बे केपचार एन्ड सेभआव होबानो जोंना अट'मेटिक नैबे फटकआ सेभ जानानै थाहैबाय, गेलारियाव सेभ जाबाय नै लोगोफोर। दा आङो नोंसिनो गेलारियाव थांनानै देखायनि नै लोगोफोर, बे जादोंना जायाखै। आं दा गेलारियाव थांनानै देखायनोसै नोंसिनो। नै दा जोंना माबायदि नुदों। नै जोंना दा बेबायदि नुबाय फटकखौ। 1 मिनिटआवनो थाम्बनेल इउटुब नै लोगोफोर, बिराद मोजां नुबाय नै जोंना। नायनोबो बिराद मोजां जाबाय आरो बिराद मोजां नुबाय लोगोफोर। नोंसोरबो ट्राइ नायदो। आं दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनिख्रुइ साबसिन थाम्बनेल बानायनो रोंगोन। बेखौ आं जास्ट देखायनायनि थाखायल' आं नोंसिनि सिगाङाव माने
जास्ट नोंसोरो मारै बानायो होनोबा बेबायदि बानाय लोगोफोर बिराद सिम्पोल आरो बिराद मोजां जायो। आं माने जास्ट बेखौ नोंसिनि थाखायसो देखायनाय जादों। आं आसा खालामो नोंथांमोना आंनिख्रुइ साबसिन मोजां थाम्बनेल बानायनो रोंगोन लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथिनि बेल आइकन नटिफिकेसन अलखौबो अलाव थुनानै लादो। दा आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।